बे जिनिसखौ जों फेस्टिभेल सिस्टेमसो लांनो सिन्था खालामगासिनो दं। माने जों प्रत्येक बोसोराव बिदिनो 31 डिसेम्बरबा जोङो रायजोयै जायो, रायजोयै हमनानै जायो आरो बेजों लोगोसे जोङो गोबां एरियानि बे खाथि खालानि ओनसोलनि मानसिफोरनो खबर होयो आरोखि। सोरबाफोर ना जानो गोसोबा, बायनानै जानो गोसोबा बेहाय जोंनि रायजो रेटआव 250 थाखा दामाव जिखुनु नायानो जा 250 आरोखि पार केजि। बाजारनि दामनिफ्राय खमसिन औ। ओमफ्राय बे दिनै सानसेल' हगारो 31 थारिखआवल'। बिनि उनावहाय बे फायखारिफोरनिफ्रायसो बिसोर एसे दाम गोसानि बायनानै जानांगोन आरो। ओंखायनो जों 31 थारिखआव मोनसे महत्सब बायदि फेस्टिभेल बायदि खालामनो सानगासिनो दं आरोखि बोसोरे। बेनो आरो। माबायदि स्टाइलाव बानायनो गोसो जायो नोंथांमोना बे फेस्टिभेलखौ? फेस्टिभेलाथ' जोङो बे नानिनो मेला जाहैगोन। नानि मेलाफोर बायदि जाहैगोन आरोखि। माने गोसोबायदि बे खुनु नानि जात थाला आरोखि बेहाय। बे 250आनो गासिबो। ओमफ्राय बोखांनाया जों रायजोआनो हमो। रायजोआनो हमनानै बिसोरनो फानहरनाय जायो आरोखि। जानो गोसो खाथि खालानि रायजो राजाफ्रा माने बयबो आफसुस थायो नालाय, जेनेबा जानो गोसो जायो ना गिदिर नुयोब्ला। ओंखायनो जों बेखौ बयबो जाहाथे गरिब मानसिफ्राबो जानो हाथों होननानै बे रेटआव फानहरनाय जायो आरो। दिनै बेसेबांसो नाखौ बोखांनाय जागोन? दिनै मथा मथि 4 कुइन्टेलसो बोखारनाय जागोन। 4-5 कुइन्टेल बोखांगोन आरो। रायजोयै जानो थाखाय बोखांगोन आरो? रायजोयै माखासे जागोन आरो फाननायबो माखासे आरो। बेनो बेनो। माबा गामिनि रेटआव बायग्राफोरनो जों 250 रेटै फानदों। ओमफ्राय जों बाखिखौ जों गामियावनो जायो आरोखि। बेसेबां गिदिर बे फुख्रिनि एरियाया? खै बिगा दङ? बेयाव जोंनि एरियाजों 50 बिगा माबा होदों आरोखि। खनसेयैनो 50 बिगा? औ। बेसेबां गोबावनिफ्राय बेफोरबायदि बियो जाबाय जोङो 21 बोसोरनि बारबाय। जोंनि बे फुख्रि माबानाया जों रायजोयै हमनाय जानाय बिदिनो। रायजोयैनो हगारो आरो ना? रायजोयैनो हगारो। माबायदि मुलाम्फा मोनो बेनि जिहेथु नोंथांमोना जों फानोबो? दा नैबेवहाय गामियावनो जाखायो 4 कुइन्टेल 5 कुइन्टेलखौ। जोंनावथ' खरसा थाहैयो बिदिनो 1 लाख 1.5 लाखसोल'। बोसोरसेयाव खै कुइन्टेलसो बोखांनो हायो नोंथांमोना? जों बेवहाय मथा मथि जों 4 लाख 5 लाखनि बोखाङोब्ला बिनि अजनखौ हमनो हागोन आरो। ओरैनो बेसेबांसो फनखौ दोननाय जायोमोन? जोङो 3.5 कुइन्टेल दोनदों देग्लाय। सोरखारनिफ्राय माबाफोर मदद मोनदों नामा? जेबो मोनथ'वाखै जोङो। थाबायबाबो जाया माथो। फेसारि बे हानिखौनो जों थाबायबाबो जेबो मोनाखै। ओमफ्राय बे हानि जों माबा मोनाबा जों सरखारनिफ्रायबो मोननाय जाथ'वाखै आरोखि। आवगायाव हरदोंमोन बै फुराना आवगायाव हरदोंमोन। ओमफ्राय जोंनि बे स्किमखौ नोंसोर मोनथ'नाय नङा होननानै बुंनानै दानहरदों आरो। हानि फोरमान गैयिनि थाखाय? औ। नाया बेसेबांसो गेदेर जादों? मासे नाया बेसेबांसो देरथायसिम जाहैदों? जों बोसोरै हमो नालाय देग्लाय मात्र' बिदिनो 2-2.5 केजि। ओमफ्राय बे सेमोननि जेसेबां आग्लायनाय थाफिननाय बेयो बिदिनो 3-4 केजिसिम सहैयो आरो। दा बेनो। बेखौनो नोंथांमोना हमजोबालासिनो दोनबाय थायोना नाखौ? दोनो औ। बे एसे फवासे जहबखौ जों दोनो। रायजोयैनो राननानै जायो आरो ना? रायजोयै रानो। दा बै हनै बेखौ जों दा रायजोयै रानगोन। खै केजिसो जायो? 115 घर। 115 घराव राननानै जायो औ। आरो। आरो बायहेरानि जाय जानो गोसो बिथांमोना अबेहाय लांफैनांगौ? बेलेग बहायनो फानहरगासिनो दङ जोङो। औ। दिनैल' फानगोन आरोखि। ओमफ्राय बे जों फायखारिनो फानबाय रायजोयैनो। फायखारिफ्रा 200 रेटै लांगोन। गावसोरनो हमनानै लांगोन, गावसोरनो फानहैगोन।